खुलुमका जतननो सोंथिनि गोथार एकाडेमी इंलिश मीडियम स्कूल निंगै एमजे बुक हाउस फाइया फाइ बेलाइखेना दंथका ताङै हिंकांके अरो बेबाक बय मानथंगो नि टीबीएससी तै सीबीएससी नि पैटर्न नि बय रक बेबाक मानथंगो अंके जों फाइमान हिंकांके बिनापानी बरजला बिनापानी नि जिरेनिया एरिया नि अंडर क्लायो आजगा काइसा गवर्नमेंट स्कूल दङो बरजला बिनापानी नि आबुनि गानाव रेल स्टेशन बायबो बिसि चालिया जिरेनिया रेल स्टेशन आबो बाय गानानो अंके जारा सिनि स्कूल बोर्ड दिंना मुजुनाय बर हाई एडमिशन नों मानो अंके आजगा फाइमानी सिनि बेनिफिट दमो अ एमजे बुक हाउस दं कांके जों थानाय बोसोरावगो आगरतला थांगो बंनो बयसा कांके 2-3 बार मा गुरुगो तिनी वाइसे साइका कांके बरक बय कलेक्शन खाइरिमिया हाइना हाइते समा थां काइसे बयनि बागैनो 2-3 बार थाना नां आगरतला वता कांके और फाइमान परें कांके जों मानखा जे बंनि कलेक्शन रक बयनि कलेक्शन बेलाय खेन काहा स्टैंडर्ड बय रक मान थगरो टीबीएससी ते सीबीएससी नि कांके नरक एमजे बुक हाउस सिनि ताखुक जारा सिन कुंथाय बारा जारा स्कूल खुलुक तनाय रक नरक और नार्सारी नि थेके पुरा हाई लेवल को स्टैंडर्ड क्लास 12 पर्यंत नि बय मान थगरो अवेलेबल मान थगो अंके ताई आगरतला नि साइ प्राइस बो बेलाय खेनो परसेंटेज गोबां खेरै दङ जगा जों आगरतला बोसोर मान गांके आगरतला सुनो दिवो 25% और बोसोर जोंनो 40 থেকে 50% जोंनो परसेंटेज दं गाबोन बागै आङो जगा फाइ बेलाय खेन दं थगजा काताय सिनि ताखुकते बुकुक जों जे स्कूल खुलुंनाय सिनि कुंथाय बारा बंनो बां को बुंना मुसुङो एमजे बुक हाउस फायै बयना फायना बागै बुक हाउस ब जगा आबो तो साइमिया हाइपन आं नंनो काइसा साना मुसुङो बिनि थाइन कांके दुकमाली हातिनि सुपर मार्केट फास्ट फ्लोर एमजे बुक हाउस नि दुकान और फाइनर कॉन्टेक्ट खाइबाय मानो दुकमाली बाजार बाय बिसि चालिया गाना तियानो सुपर मार्केट जतनो साइमान बायना हामबाय।